बयबो बर' हारियानो फुरथि जानांगोन आरो गोजोननायबो बयबो मोनदों माने जोंनि बड'फा बर'नि बिफा बेखौ जों बयबो बर'नि बिफा हिसाबै मानिबोयो आरो दिनै बर' जाथिया बेसिम फैबाय गासिबो माने बड'फानि थाखायनो आरो बेखौ बड'फानि बे फरायसा साननि फालिनायनि जे थांखिखौ लानाय आबसुआ गोबां माने बेबायदिनो प्रप'जाल होदोंमोन बिथांमोना डिमान्ड खालामदोंमोन गोदो डिमान्डफ्रा एक्सेप्ट जायाखैमोन खिन्थु दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि आरो सरकारनि बिटिआर प्रधान प्रमद बर' चिफ सारनि दैदेननायाव आरो आसाम सरकारनि जेने मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानि जे आशीर्बादाव दिनै फरायसा सान हिसाबै स्वीकृति मोनबाय बे जोंनि थाखाय बर' जाथिनि थाखाय मोनसे बिराद माने जारिमिनारि मोनसे जाना थासिगोन आरो माने बड'फाखौ दिनै जों बयबो सिबियो आरो इयुन जेनेरेसना बिनिफ्राय गोबां मिथिनांगौ बाथ्राफोर दङ दिनै फरायसा सानाव दिनै बाहाय गोबां गरेस्वर कलेजाव जोंनो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय दायित्व होदोंमोन बे हिसाबै जों नुजाथि फैनानै बेयाव गोबां आलासिबो दं रिसार्च पार्सनखौ लेंहरदों आरो बेयाव दिनैहाय गोबां बड'फानि बिथांनि जारिमिनारि बिथांनि जिउनि खोथाखौ बेयाव सावरायनाय जागोन बिथाङा बोरै बोरै बे अबस्थासिम फैखो आरो बे गासिबो बाथ्राखौ दिनै रायलायनाय जागोन बे फरायसा सान बे जि डिसिसन लाबाय बेखौ आङो माने मुख्यमन्त्रि जोंनि हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बर' जाथिनि जानानै बर' हारिनि जानानै आं गोबां गोसोजों जानाय साबायखर बावहरदों जिहेतु दिनै नोंथांनि बे फरायसालिमायाव जेरै बाहागोआव बे बिथिङाव मा बुङो दा बेयाव माने बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोंखौ दायित्व होदों आरो मोनफ्रोमबो कलेज आरो स्कुलाव बे फरायसा सानखौ फालिनो थाखाय बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय निर्देश होनायजों हिसाबै मोनफ्रोमबो कलेज आरो स्कुलफ्राव दिनैनिफ्राय गिबि खेब 67 जे दिनै सम जाबाय जोंना बड'फानि जोनोम साना बेखौ गिबि खेब हिसाबै फरायसा सान हिसाबै कलेज आरो स्कुलफ्राव फालिनो थाखाय निर्देश होदों थिग बेबादिनो जोंखौ माने मोनफ्रोमबो कलेजाव साफा साफा बिदिनो सानै MCLA आरो EMखौ दायित्व होदों हिसाबै आङो बिटिआर गभर्नमेन्टनि जानानै गरेस्वर कलेजाव नुजाफैदों दायो फरायसाफोरखौ मा बुंनो सानो नैबे बड'फा उपेन्द्रनि सायाव दा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जिउ जारिमिन बिनि गुननिफ्राय गोबां जों सोलोंनो गोनां दङ बेखौ दा जों गोबां फरायसुला फरायसुफ्रानो माने बेखौ मिथियामोन दा मिथिसिगोन बड'फाया दिनैहाय गाव माने सोलोंनो थाखाय लुगैनाय गोसो दंमोन गाव माने बिजाब गैयाब्लाबो बियो माने फरायसालियाव थांनानै सोलोंनो थाखाय बे थांदोंमोन बिजाब बायनो हाया बियो थेवबो बियो माने गुबुन नि बिजाबजों फोरोंनाय बे गियानखौ लानो थांदोंमोन बेखौ सोलोंनो गोनां दा फरायसाफ्रा बिनि गुननिफ्राय लानो हासिगोन जे सोलोंनो लुगैनाय गोसो थायोबा मानसिया मा जानो हायो आरो बियो माने बिदि लेखा बायनो फैसा गैयामोन बिजाब बायनो बियो माने लाइब्रेरि बिदि लेखा फानग्रा बिजाब फानग्रा बिसोरनाव थांनानैबो फरायदोंमोन दा बिनिफ्राय गोबां सोलोंनांगौ दं दानि इयुन जोंनि फरायसा बेफोरखौ दिनै फरायसा साननि गेजेरजों गोबां जोंनि फरायसाया मिथिनो हासिगोन बे जोंनि थाखाय बिराद मोजां जागोन आरो आं गरेस्वर कलेजाव फरायसा सान फालिनाय दिनाव फैनानै आं बिराद गोजोनदों जा बेवहाय गासिबो माने कलेजनि अध्यक्ष प्रिन्सिपाल बिथाङाबो दंमोन प्रफेसार बिथांमोना दंफायो नै गासिबो आरो स्टुडेन्टफ्राबो लैहोर लैहोर बाहागो लादों दा बिराद गोजोननाय फैदों आंखौ बिटिआरनिफ्राय गरेस्वर कलेजाव दायित्व होनानै आं नुबाय बिथांमोना बिराद मोजाङैनो फालिदों आरो जोङो बयबो रायजो राजानो बर' हारिनि गासिबो बे ओनसोलनि जोंनि हारि माहारिखौ आं खावलायदों जों बड'फाखौ जों इसोर हिसाबै जोङो सिबिनांगौ आरो बड'फा नङामोनब्ला जों बर' जाथिया दिनै बेसिम फैयामोन आंबो MCLA जागौमोन सोरबा EM सोरबा मिनिस्टार जागौमोन बर'नि गेजेराव दिनै जे जों थिखादार सोरबा जादों जों जे आवगायलांदों जोंनि हारिया जे थांना दं एकमात्र बड'फानि थाखायनो बेनिखायनो जोङो आंनि बायदि खावलायदों दिनैनि दिनाव जों बयबो बड'फाखौ सिबिनांगौ आं दिनै न'आवबो बड'फाखौ आङो सिबिगोन दिनैहाय आङो फुजा खालामनो नागिरदों बिनि जोनोम दिनाव आं गासिबो न'खरनि मानसिखौ लानानै दिनै फुजा होनो नागिरदों आरो थिग बेबायदिनो आं गासिबो रायजो राजाखौ खावलायदों जे बड'फाया सासे इसोर बादिसो आं गोबां मेल मिथिङावनो बुङो जे बड'फायाबो इसोर बादि जों बड'फाखौ जों सिबिनांगौ जेरै बुंदोंमोन माबाया भगबान श्री कृष्णआ बुंदोंमोन दापर जुगाव जेब्ला जुद्ध जादोंमोन दापर जुगाव बे समाव भगबान श्री कृष्णआ अर्जुननि सिगाङाव बुंदोंमोन आं जुगे जुगे फैनानै अबतार लाफैयो पापिफोरखौ बुथारनानै धर्म स्थापन खालामनो थाखाय आं जुगे जुगे फैयो होननानै पृथिबियाव फैयो होननानै जोनोम लाफैयो होननानै बुंदोंमोन बे हिसाबै उपेन्द्रआबो सासे बेबायदिनो अबतार हिसाबै सानो दिनै उपेन्द्रआ दिनैहाय जोनोम लायामोनब्ला जोंनि बर' हारिया बिसिम फैयामोन बेनिखायनो जों उपेन्द्रखौ बयबो सिबिनांगौ आं बेखौ गासिबो रायजो राजाखौ खावलायनो दिनैनि दिनाव जों बयबो आलारि बाथि सावनानै जोङो सिबिबा मोजां जायो मानो होनबा भगबान श्री कृष्णआ बुंदोंमोन
एदाय दाय धर्मस ग्लानिर भावती भारत अद्वैतनाम धर्मचर्या रत्नं सिजामयम परितरायं साधुनां विनाशाय दुष्कृताम धर्म संस्थापनतया सम्भवमनि जुगे जुगे तारमाने भगवान श्रीकृष्ण बुंदोंमोन जितिया धर्म ग्लानियाव अधर्म प्रभाव जाय आं आत्मदे सृष्टि करूं पापीफोरक नाश करि धर्म स्थापन करिब काने जुगे जुगे अबतार होनदोंमोन थि हिसाबै जोंनि बड'फायाबो बे हिसाबै जोनोम लानानै जोंनि बर' हारिखौ बासायफैदों ओंखायनो जोङो बड'फाखौ जोङो सासे इसोर बादि जों सिबिनांगौ आरो हिसाबै दिनै जे जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि प्रसेसतायाव आबसुनि दैदेननायाव दिनै आसाम सरकारनि मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया दिनै जोंनि बर' जातिनि फिफा उपेन्द्र ब्रह्मखौ दिनै फरायसा सान हिसाबै स्वीकृति होबाय बेखौ आङो बिराद रोजा रोजा आसामनि गिबि मन्त्रि मुख्यमन्त्रि जोंनि बे हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आङो जुगे जुगे जों बर' हारिया गोसोखांबाय थागोन बेखौ आङो बिथांनो खोथा होदों।